गावसोरखौनो माने माखासे सुजुग सुबिदा जोंनि जायगायाव गुबुनारिफ्रा एसटि मोनोब्ला जों बेखौ मालाबाबो गनाया। गोबांनि नैबे मतामत आरो जोंबो लुबैया। दा बिनि सायावनो आरो जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सारा मा बुंदों साफ्रोमबो बर'फ्रा शेयार खालामनाया गाहाम। मानो होनब्ला पावारा बिश्वजित दैमारि सारनावबो दङ सासे स्पिकार हिसाबै गोबां पावार दङ। दा बिनि गेजेरावनो जों मानो गुबुन एसटि मोनजानायखौ जों मानो लुबैया होनोब्ला जोंनि मोन्थाइफ्राथ' गोबां चेलेन्ज जागोन आरो बिनि गेजेरावनो मालायफोरहा नागाफोरहा नागालेण्ड दं, मिज'फोरहा मिज'राम दं, अरुणाचलिसफोरहा अरुणाचल दं, भुटानिसफोरहा भुटान दं जोंनि साखाथि फाखाथियावनो आरो गोबां बांगालफोरहा बांगालनि गोबां दं, बांलादेश दं बा माबा दं, बेंगलिफोरहा बेंगल दं बेफोरबायदि। अब्ला सावथालफोरहा झारखान्ड दं। जों बर'फोरहा मा दं? गोबां मानसि थैबोबाय जायनि थाखाय गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव खोथा बुंनो सानबाबो बुंनो हाया। गोबाङा दुखु मोननानै दं आरो गोबाङा इसिबां मानो थाखाय गावजों गावबो थैबोबाय मालायजोंबो बुथारजाबाय मानो नैबेखौ गोबाङा सिन्था खालामो। बेखायनो जों रावबो मतामत गैया। बिनि सायावनो माखासे साखा खब्रै पामचार जानानै होसिननानै थाजानायफ्रा होख्रावलाबाय थायो जोंलाय नै एसटिनि सायाव जेबो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों। नुयोब्लाबो खिन्थु बिसोरो नोजोर आन्दाज खालामबाय भिडिअखौ ओमफ्राय एसे हेबनोल'सो फैखायो नालाय खायफा थ' बेफोरखौबो दोनथ'बावबाय। बिश्वजित दैमारि सारा मा बुंदों? ना बे मोनसे सरकारि मोनसे प्रक्रिया बे हाबाफारि आरो जि ट्राइबेल बे ट्राइबेलाथ' माखासे आखुथाइजों गनायथि होजानाय आरो ओरैनोब्लाबो ट्राइब्सआ ट्राइब्स हारिया हारि मोनसे हारिनि सिनायथिया जाबाय बिसोरनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थि बायदिसिना सोलिनाय गाननाय जोमनाय माने मोसानाय मुसुरनाय बे जायहा दं बेनो मोनसे हारि हिसाबै सिनायथि मोनो। दिनै बे हिसाबै जिथु जनजाति गौरब दिबसआ जाहैबाय बेबायदि माहारिनि गेजेरनिफ्राय जोनोम मोननानै बिरसा मुन्डाया मोनसे गिदिरथार बिहोमा होबोदों आरो बे हिसाबै बेखौ माने ट्राइबेलफोरनि मोनसे देरगानायनि सान हिसाबै बिथांनि जोनोम सानखौ लानानै फालिनाय जादों। द'थि हारिफ्रा जाहैबाय गावसोरखौनो माने माखासे सुजुग सुबिदा बायदिसिनाफोरखौ गुबुन ट्राइबेल माहारिफोरबायदि मोननो थाखाय एसे रैखाथि मोननो थाखाय सोमावसारदों। सरकारा बिथांमोनखौ माने माखासे टेक्निकेल जेंनानि थाखाय ट्राइबेल हिसाबै संबिजिताव सोसननानै गनायथि होनो हाबोआखै। ओंखायनो बिथांमोना दा खुद्रिनाय खालामबाय थादों आरो ट्राइबेलफोरनि बाथ्राया जाहैबाय जे ट्राइबेला जेरैबायदि संबिधानिक मर्यादा मोनबोदों बे जेब्लायबो थानांगौ सुजुग सुबिदानिफ्राय लानानै बेवहाय जेबो कभिड जानो मोना। दा सरकारा बिनि गेजेरावनो एसुरेन्स होदों जे थाखानाय ट्राइबेलफोरनि सुजुग सुबिदाखौ थाखानाय ट्राइबेलफ्रा जेब्लायबो मोनबाय थागोन बिसोरजों सोमोन्दो थायाजासे गोदान ट्राइबेलनि थाखाय गोदान सुजुग सुबिदा खुनु खहा जायाजासे बेखौ खालामगोन होननानै बाथ्रा होदों। अदेबानि बेखौ आसाम सरकारा मोनसे फर्मुला दिहुननानै थिग खालामना हरनांगौ बे दाबो जायाखै। दा बिधान सभायाव बेखौ मोनसे रिकमेन्डेसन हरगोन होनदों, अलरेडि प्रिपेयार खालामबाय होनदों। आं सानो बेवहाय जुदि ट्राइबेलफोरनि खथि जायाजासे खालामोब्ला बेवहाय ट्राइबेलफ्राबो बुंनांगौ जेबो थाया। माने आरो गुबुन हारि माहारियाबो आं सानो जाय द'थि माने 6 हारिफोर दं 6था हारिफोर दं बिथांमोनाबो बिथांमोनखौ आलादा केटेगरि होनानै आलादा रिजार्भेसन खथाफोरखौ होनानै जुदि होयोब्ला आं सानो बिथांमोनाबो जेबो अजद गैया। ओंखायनो सरकारा निस्सय गासिबथिंबो नायनानै मोनसे बेलेन्सआव हयथ' रिकमेन्डेसनखौ हरनो नागिरदों। गतिके 25 नभेम्बरनि उनाव आयेन आफादाव जेब्ला फैयो अब्ला मोनसिगोन आरो बेखौ।